दिनै हरिसिङा ब्लक कमिटिनि बा समस्तिनि सिङाव बेबायदिनो गिदिरथार इउपिपिएल दलनि सुबुं गौमा बेबायदि लानाय जादोंमोन आरो बेवहायनो बिपिएफ हान्जानिफ्राय 2000नि बांसिन बहाय जइन जाफैदों खारन दिनै नुनो मोनबाय जे इउपिपिएल दलआ आसलते मोजां खामानि मावगासिनो दङ आरो बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा मोजां खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ बुजिबाय रायजो राजा बिथांमोना जे खुब मोजां खबरा बेनो जे जोंनि हरिसिङा समस्तिनि सिङाव आम्बागाव इन्स्टिटिउट अफ पारामेडिकेल एन्ड नार्सिं माने साइन्सनि मोनसे मोजांथार बेबायदि जोङो फाउन्डेसन लेस्टन खालामबाय बेयो अलरेडि माने ग्रान्ट इन एडआव दंखायो 28 कोटी टाकानि प्रजेक्ट बियो आरो जिहेतु फाउन्डेसन लेस्टन जाबाय आरो बेयो मथा-मथि हमनानै ला एमपि इलेक्शननि उनावनो बे खामानिया स्टार्ट जागोन आरो खुब मोजां जागोन मानो होनना बुङोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना नार्सेस फरायनो बिथांमोना गोजानाव थांनो गोनांमोन बिथांमोना हायद्राबादाव थाङो आरो गुबुन गुबुन जायगायाव थाङो दा जोंहा बहाय आम्बागावनो मोनबाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै आरो बे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि खारने जे गोजानाव आरो थांनो खुनु प्रयजन गैला बेबायदि मोजां सुबिदाखौ जों मोननो हादों आरो बेखौनो जोंनि प्रमद बर' बिथां आरो बिथांखौनो जोङो धन्यबाद होदों जे बे इन्स्टिटिउटखौ जोंनि बे हरिसिङा समस्ति आरो उदालगुरि होनायनि थाखाय बेनो दा हमनानै ला नों नायदो सेल्फ हेल्प ग्रुपआव माने 25,000 जिहेतु मोनगासिनो दङ आरो बेबायदिनो गियान माने अनसाय बिथांखिबो बेबायदि माने मोनगासिनो दं आलारि सोरां बेबायदि मोनगासिनो दं दा गभर्नमेन्टनि जिथुनाखि स्किम्सफोर आरो बे स्किम्सफोरा प्रत्येकटा गामि न'खर आरो माने इन्डिभिजुवेल बिथांमोना माने मोननांगौ दा दिनै खाथि खालानि सेल्फ हेल्प ग्रुपफोरा मोनबाय आरो सोरबाफोर थालांबाय दा बिथांमोना बुजिनो हादों जे जों जुदि माने जगदान जायाब्ला सरकारनि आसनिनिफ्राय जों बन्सित जानानै थागोन आरो बेनिखायनो दिनै मोजां खामानि मावनायखायनो आरो जिहेतु गासैबो सुबुंफ्रानो सरकारनि जे माने आसनि आरो बे आसनिफोरखौ मोननांगौनि कारणे दिनै जिहेतु 17टा बोसोराव बिपिएफआ जेबो होखायाखै इउपिपिएल सरकारा फैनाय लोगो लोगोनो बेबायदि माखासे मिजन एन्ड भिजनजों खामानि मावनायनि थाखाय दिनै मा होनना बुङो बे ओनसोलनि मानसिफ्रा माने जौगानाय लाबोमारबाय आरो बे बाथ्राखौनो फोथायनानै दिनै इउपिपिएल दलोआव बिपिएफ दलनिफ्राय 2000नि बांसिन जइन जाफैदों।